नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय मा भिडिअ थ' दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा बे आंनि फेसबुकखौ फल' खालामाखै लिंक होना दोनदो डिसक्रिपसनाव गासैबो थां आरो फल' खालामबानो जाबाय थ' जिखियानो जाया मानोथो बुखिबाय थाला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै आंखौहाय फेसबुकआवनो आखाइयाव लानायखौ मा खालामनो लादों मोनथिला दे बाजै बेबो निग्रुफोरनि बायदिसो दे माथो खालामबावनो लानांगोन आरो निग्रुफोरनि बायदिबाबो उपाय गैया ओइ सिख्लाफोर नोंसोरखौ बुंदों आङो नोंसोरो हौवाफोर बायदि जेसेबांखि जिन्स लंपेन्ट गाना मानो नाथाय गसं गसं जेब्लायबो हासुनो हानाय नङा बहाथो गसंना हासुना हानोलै नोंसोरना जाबाय एन्था फिथा बायदि जोंना जाबाय बे फान्थाव बायदि बेनिखायनो हायो जोंना सान्दुं गोसानि जानोबा फै जायालै जों बेफोरबायदि आइसक्रिमखौ जोंनावनो दंखायो ललिपप जानोबा फै जोंनावनो दंखायो ललिपप आरो जोंखौनो जानो लिंबावो जानोबा फै जोंनावनो दङ नोंथांमोनाथ' बे बाजैनि ललिपप आइसक्रिम जानायखौ नुखाबायानो नाथाय नुना मा जानो बेनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लादो बे धामाका कमेन्टखौ बे मा बुंखो सिङावबो एसे सोना ला थान्दा जानायनिनो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो होबाय दानाबा सुबलुनाया नै नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो माबा सुबलुनाय बायदिसो नुदो बाजैनो नोंथांमोनाथ' बे फट'खौ नुखाबायानो फट'खौ नुना मा जानो नाथाय बेनिबो धामाका कमेन्ट दोङो बेखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लादो बे मा बुंखो बैथालिया लाजिनो रोंमारला नै धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंखो आरिसि बोखोबावनो आच्छा नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो नुजासिगोनलै बोरैबानो थ' लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअआ थ' जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय नोंथांमोननो कमेन्टफोरखौ दिन्थिबाय आरोना फट' भिडिअफोरनि आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना आरो जायफोरा बे आंनि फेसबुकखौ फल' खालामाखै लिंक होना दोनदो डिसक्रिपसनाव गासैबो थां आरो फल' खालामबानो जाबाय थ' जिखियानो जाया मानोथो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय